1. नोंनि नोमाया सासे डाइनासर बेखौ बे गामियाव दोनजाला गोसो सिंनिफ्राय आङो सिंखाय सावथुनखौ गनायना लादों आरो बे सावथुनाव फाव खालामनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। बर' हारिमु सिबियारि आरो अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेप्तेम्बर दानाव रिलिज जानो गोनां सारअन्थाइ फिल्म प्रडाक्शननि बेनाराव बर' फिसार फिल्म सिंखाय सावथुननि ट्रेलार आरो पस्टारखौ बेखेवबाय। बे सावथुनखौ राजा नार्जारिया दिथा होदोंमोन आरो दिहुनगिरि ममता महिलारिया बे सावथुनखौ सेप्तेम्बर दानाव रिलिज खालामनाय जागोन होनना मिथिहोदों। क'क्राझार सोहोरनि नागेन्द्र भवनाव बेखेवनाय हाबाफारियाव आसाम सोरखारनि ज्यति चित्रबन फिल्म स्टुडिअ'नि मासिगिरि विद्या सागर बराया गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन आरो असमिया सावथुन मुलुगनि मुंदांखा चेतना दास आरो प्रीति कंगनायाबो बाहागो लाफैदोंमोन। सिंखाय सावथुनाव सोरां नार्जारी, ओम प्रकाश खेरखातारि आरो गोबां मुंदांखा फावखुंगुरफोरजों लोगोसे हेलेना दैमारी आरो जेनिफार दैमारीया गाहाय बिफाव लादों। बे सावथुननि थांखिया जादों गोदो गोदाय बर' माहारिनि समाजारि दोरोङारिखौ दिन्थिफुंनाय, जेराव गोदो गोदायनि समाव बर' फोलेरा बाहायबोनाय दोरोङारि गाननाय जोमनाय, गहेना आरो आगजुफोरजों लोगोसे धोनि हारिमुखौ दिन्थिफुंदों। Rongja
बाय गोदै गारांजों नोंस्रालाय जोंखौ नायसना नायसनथारा बैसोआ जोंनि बारहां बारहां खाफालाव आखाइ हमहां हमहां सानजा फैसालि सोरांसारबाय हनै गोमो गोथां रंगिना संगिना आलायारनालाय ओंखारबोबाय अरायबो आंखौनो इसोर मानिनानै सोलिनांगोन आंनि खावरिया माब्लाबाबो नंखाय बाथ्रा बुङा बे सिख्लाया बे गामियावनो दंथारो बिसोर नोंखौ मानो नागिरगासिनो आंखौ मा जाहोननि थाखाय नागिरगासिनो बिनि गुबै जाहोनखौ आंबो मिथिया आघोन दाननि सनिबार अमाबैसा हरा फैगासिनो दङ बेनिखायनो बिसोर बिदि खामानिखौ मावदों जानो हागौ नोंनाव जा दं मोदोम सोलेर गासैबो दा सम्पतिनि हास्थायनायखौ सुफुंनो थाखायल'सो आफा सिंखाया जबाय नाथाय जोंनियाव बारा सम गैलिया नोंनि नोमाया सासे दायनासो बेखौ बे गामियाव दोनजाला सान्थ्रिफोर जय जोहोलाव दैमालुनि जय आफा बोराइ बाथौनि गिबियावनो आङो सिंखाय सावथुनाव गुबै फावखौ खालामनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेनि थाखाय आङो गिबियावनो सारन्थाइ प्रडाक्शननिसिम रोजा रोजा साबायखर सारन्थाइ प्रडाक्शननि प्रडिउसार मेडाम ममता महिलारी आरो डाइरेक्टर सार राजा नार्जारी बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर आंनो बेखिनि खाबुखौ होनायनि थाखाय सिंखाय सावथुना आंनि बिराद क्लोज टु माय हार्ट बिराद गोसो सिंनिफ्राय आङो सिंखाय सावथुनखौ गनायना लादों आरो बे सावथुनाव फाव खालामनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों मानि सायाव बांसिन बेयाव फाव खालामनो मोनदों बेवहाय आंनि जिथु केरेक्टार बेयो जोंनि बर' माहारिनि बर' आइजोनि गोग्गो गुबै बर' माहारिनि मोनसे केरेक्टारखौ आं प्ले खालायगासिनो आरो जोंनि बर' आइजोफोरा बेसेबां स्ट्रं जोंनि बर' आइजोफोरादि बेसेबां खस्थ' खालामनो हायो जोंनि बर' आइजोफोरादि बेसेबां गोरों जोंनि बर' आइजोफोरा जे माबायदि खामानि मावबोदों गोदोनिफ्राय बेखौ आङो नैबे सावथुनाव रिप्रेजेन्ट खालामनाय जादों जोंनि बर' कमिउनिटिनि सासे आइजोखौ जोबोद आसा खालामदों रायजोफोरनिफ्राय अननाय मोनगोन होननानै मानो होनबा जोङो गासैबो सिंखायनि टिमानो जोबोद खस्थ' खालायदों आरो बे ओरैनो इउजुवेल सावथुन नङा बे सावथुनाव जोङो जिहेथु जोंनि बे सावथुनाव गोदो गोदायनि माबायदि जोंनि बर' माहारिफ्रा जोंनि बर' हारिमु जोंनि बर' आसार खान्थिफोरा माबायदिमोन बेखौ दिन्थिफुंनाय जादों आरो बेयावहाय गोबां जिनिसानो दा गोमालांनो हमदों आरो बे गोमालांनाय जिनिसखौ रिक्रिएट खालामनाय जादों नैबे सावथुनाव दिन्थिफुंनो थाखाय जोबोद खस्थ' आर्टिस्टफोराल' नङा बे होननो थाङोबा
आर्टिस्टफोरनिख्रुइ बांसिन खस्थ' मोनदों जाय बिथांमोनहा बे गासैबो सावथुनाव आर्ट डिजाइन होन बा प्रडिउसार मेडाम होन बिथाङा जोबोद जोंखौ अननानै बे सावथुनखौ बानायनो थाखाय जिखिनि नांगौ बेखिनिखौ फ्रिदम होदों हगारनानै होदों बेनि थाखाय बिथांनिसिम अरायबो रोजा रोजा साबायखर मानो होनबा बयबो बेबायदि मोनसे सावथुन खालामनो थाखाय बेबायदि मोनसे साहस खालामनो हाया नाथाय जोंनि प्रडिउसार मेम ममता महिलारी मेमा बे साहसखौ खालामनानै जे दिनै बे सावथुनखौ जाफुंहोनायनि मोनसे जोङो स्टेप गाजेनबाय आगान मोनसे गाजेनबाय बेखौ थारैनो गोग्गाथाव खोथा जोंनि थाखायबो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि थाखायबो बे मोनसे जोबोद मोजां गिदिर खोथा आरो एक्चुअली आं उन्दैनिफ्रायनो जोंहा स्कुल लाइफफ्राव बा कलेज लाइफआव गरम बन्द मोननाय मोनसे 1 मासनि बन्द मोनो बे बन्द समाव जेब्लाबो आङो गामियाव थाङो आरोखि बे गामियाव थांबा बाव जों नुनाय गेलेनाय ओमफ्राय जोंनि बर'नि बादि एथ' स्ट्रं कालचार जेरावबो गैया खिन्थु बेफोर दा लासै लासै गोमाजोब्बाय मोसौ गारिखौ नुला खफ्रिफोरखौबो नुला आजिखालि गासैबो गोदान जाजोब्बाय बिदि बायदि मुवा दस्रा जालांजोब्बाय खिन्थु बैदि उन्दैयाव आं नुदोंमोन बियो मालाबा बिराद दुखु होयो आरोखि आं बे जिनिसखौ बे दानि जुगनि गथ'फोरखौ आं मारै खिन्थानो मारै बुजायनो बेनि थाखाय खिन्थानो थाखाय सबसे मोजां मोनसे मेडियानो जाबाय सिनेमा बोरैबा जों राजानि माबाजों खोनाबाय जे बियो स्क्रिप्ट मोनसे लानानै दं ओमफ्राय उइदिन हाफ एन आवार आं लेंहरबाय रायलायबाय स्क्रिप्टखौ फसायबाय आंनि बै साबकनसियासआव जे जिनिसा माने डिस्टार्ब खालामगासिनो दंमोन बियो मोजाङैनो बाव दिहुननो हागोन बेखौ एक्सेप्ट खालामबाय ओमफ्राय बे साननैजोंनो जों डेट फिक्स खालामबाय एक्जिकिउट खालामबाय दिनै नै नोंथांमोननि गेजेराव सिंखाया जाफुंबाय सिंखाया जाबाय जोंनि गोदो गोदायनि मोनसे दुरुं बे दुरुंनि नामाबो दा रावबो मिथिला बावबाय एसे बोरैबा जोङो एक्चुअलि आननयिंलि बे सिंखाय नामा बोरैबा नुनानै खोनानोबो मोजां नुयो आरो बे जिनिसा गोमालांबाय बेखौ साननानै जों सिंखायखौ दोननाय जाबाय आरो बाव सिंखायनि बिराद रल दङ बे सिनेमाव जिखुनु जिनिसखौनो जों खानोबा खागदावनोबा जोंनो सिंखाय नांगौ बे सिंखाया मा जिनिस दा जोंनि बे सिनेमाखौ नुबा बेनि एक्जेक्ट मिनिंखौ मिन्थिसिगोन आरोखि एक्चुअलि बे खुनु जारिमिनजों लोब्बा गैया आरो जोंनि स्ट'रियाबो बिदि सोरबा गोदो जालायनाय बेबादि नङा जों दानि जुगनि जों गोदोनि जुगनि बायदि मुवाखौ लोब्बा लानानैसो स्ट'रि बानायनाय क्वाइट नेचारेल जों अडियेन्सखौ लुगैयो अडियेन्सआ जोंनि खामानिखौ नायथों नुथों आरो दानि जे सिनेमानि मोनसे आबहावा बिसोरबो जोंनिफ्राय माने बे सिनेमाखौ नुनानै मिथिगोन जे गोदोनि जिनिसफ्रा माबादि बाहायोमोन आं सानो बिथांमोनहाबो बे जिनिसखौ एसे लाफानानै थांथों आरोखि जोंनि कालचारनि बेबादि गोदोनि जिनिसफोरखौ बे सल'माया जाहैबाय जोंनि गोदो गोदायनि आबौ आबैमोननि टाइमनि जों बेखौ बेसिकेलि लगायदों लेट आर्लि 19th सेन्चुरि जेनेबा 1870s 80s बिदिसोआव जोंनि बर' जे रायजोफोर दंमोन बिसोरबो माबायदि रायजो जायोमोन बिसोरनि गाननाय जोमनाया माबायदि जायोमोन आरो बिसोर बे टाइमाव माबायदि जेंनाजों मोगा मोगि जानांगौ जायोमोन आरो बे जेंनानिफ्राय बोरै ओंखारबोयो मोनसे प्रब्लेमनिफ्राय खोमसि फोथायनाय बहुद दंमोन दायना फोथायनाय बिदिखौ बिराद सोलियोमोन मानसिफ्रा स' बेफोरनि थाखाय बेनिफ्राय सासे जोंना जोहोलावा बोरै बर' सुबुंफोरखौ रैखा खालामो स' बेफोरखौ बे सिंखाय सावथुनाव नुनो मोनगोन मोनसे आलादा रोखोमनि जिहेतु सिगां समाव बिदि दावहा नांनानै फिल्म बर'आव बानायनो नुवाखै बेनो जोंना फार्स्टआव एक्सुवेलि जोंना सिंखाय लिरनायानो मेन इन्टारेस्टआनो जोंना बेनोखामोन जे जों बे दावहा बुस्थुखौ देखायनो बहुद गोसोमोन आरो जेनेबा जंजों बोरलाजों ओमफ्राय ओरै बे तलवार बिदिजों ओमफ्राय बेबायदि बुस्थुफोरखौ बोरै देखायनानै जों सावथुन बानायो बेफोरखौ साननानै जों बे सावथुनखौ लिरजोबनाय जादों आरो जाहाथे जों बेफोर एक्सनखौ देखायनो हादों ओमफ्राय बिनि उनाव आंनि
चिफ एसिस्टेन्ट डाइरेक्टर उनखेल नार्जारी आंनि राइटार सानसुमा बर' जों ज' जिरायनानै बे सावथुनखौ साजायबाय जे बोरै जों लिरबा जे बर'नि मोनसे बिदि समाजारि सावथुन देखायनो हायो आरो जों स्पेसियेलि एक्सनाव VFXआव दा जाहाथे माने मडार्न टेक्न'लजि जाबायथ' बे दानाय सुनाय बानायफ्रा बुहुत मडार्न जालांसो बेफोरखौ बोरै देखायनो हायो स' बेफोरखौनो साननानै जों बे सावथुनखौ माने सानजेननानै लिरनाय जादोंमोन आरो टिजाराव एसे आलदा रोखोम बेफोरखौ दानि जुगाव VFX एन्ड CGI होनो भिजुवेल इफेक्ट्स एन्ड कम्पिउटार जेनेरेटेड इमेजेस बे दानि गोबां नोंसोर साउथनि सिनेमायाव नुनो मोनगोन खोमा दासान्दि बेफोरबायदि एक्सनआ पसिबल जेखौ गोदो बर' जों हायामोन देखायनो दिन्थिनो हायामोन जेनेबा बे हाबनाय मानाय नख्लि नुयोमोन दा बेफोरखौ बे VFX आरो CGI नि मददजों कम्पिउटारजों जों बे बिदि सिनखौ देखायनो हायो आरो बेथ' दा टिजारसो ट्रेलाराव आरो नोंथांमोना गोबां बेफोरबायदि शर्ट्स नुगोन आरो बे सावथुनाव नायगिरिफोरखौ बेखौनो फोरमायो जे जों बुहुत खस्थ'जों बे सावथुनखौ बानायदों आं फ्राय 1.5 बोसोरानो जाबाय बे सावथुनाव नांथाबनाया लिरनानै दा शुटिं दा पस्ट प्रडाक्सन सोलिगासिनो जों फ्राय बे सावथुनखौ सेप्तेम्बर दानाव नैबे बोसोराव रिलिज खालामनो सानदों स' आं खावलायो जे नोंथांमोना जोंजों बिदिनो हेफाजाब होनानै सावथुनखौ नायफै जाहाथे जों नोंथां रायजोफोरनि थाखाय बानायदों स' नोंथांमोना जेला रिलिज जागोन आं सानो जे नोंथांमोना गोसो खुसियै बे सावथुनखौ नायफै आं दा गावखौ जोबोद लाकिखौनो होननानै लानांसिगोन मानो होनोब्ला बे बेसेन गोनां फिल्माव आं बेसेन गोनां सिंखाय फिल्माव मेन रलावनो खामानि मावनो चान्स मोनदों आरो आं चान्स मोननाया मानगोनां थाख्ले सार आरो डिरेक्टर राजा दा आरो केमेरामेन बडा दानि दारैनो आं बे फिल्माव खामानिखौ चान्स मोनदों आरो आं जोबोद मोजां मोनदों बे फिल्माव खामानि मावनानै आरो लोगोसेयैनो जोबोद खस्थ'बो मोनदों मानो होनोब्ला गोजां बोथोरनि समबोमोन जे जोंनि शुटिंखौ गोजां बोथोरनि समावनो लानाय जादोंमोन आरो जोंना माने ड्रेसा सिगांनि माबाखौ लानानै खालामनाय जादोंमोन नालाय बे बर'फोरहा गोदो माबायदि सोलिबोयोमोन माने गोदोथ' सिगां बर'फ्रा खालि गामसा जिफोरल'सो गाननानै थायोमोन बिदि मदार्न जोंनि बायदि ड्रेस गाननायथ' गैयामोन दा बेखौ लानानै खालामनाय जादों आरो बोथोरजों जुजिनानै आरो गुसुजों जुजिनानै जों बे फिल्मखौ मोजां खालामनो थाखाय बयबो गोसो होनानै खामानिखौ मावदों आरो बेबायदिनो माखासे गोबां एक्सनफोरावबो बिराद खस्थ' मोनदों मानो होनोब्ला एक्सनफोराव गासिबो अस्त्र शस्त्र जाखिनि बाहायदों बेफोरो गासिबो अरिजिनेलानो गोजाजोबमोन माथ्र' खालि बेयाव दाहारल' गैयामोन सोरनाबा मेगन जिदों सोरनाबा एसे एक्सटेन्टलि जाफ्लांदों आरो आखाइ लोरिनाय मानाय बिदिनो जादों खस्थ' बेनिखायनो आं गासिखौबो रिकुवेस्ट खालामो फिल्मखौ नाय बयबो मानो होनोब्ला जोंनि बर'आव बेबायदि दिनैसिमाव बेफोरबायदि फिल्म ओंखारफेराखै बेनिखायनो आं बयखौबो रिकुवेस्ट खालामो गुरैनो नाय बे फिल्मखौ बेफोरबायदि फिल्म ओंखारनांगौआ जोंनि बर'आव जोबोरैनो गोब्राब दा बेनिखायनो जोंनि बे जाय बे फिल्म दिहुनगिरि बेखौ जों मेमखौ थेंक्स होनांगोन जोंनि ममता महिलारी मेडामखौ बेफोरबायदि फिल्म लाबोनायनि थाखाय दा आं बेखिनिखौनो होननो सानो एक्सनाथ' बेबायदिनो सिखाजों जंजों लानानै बिदिनो बाहायनानै जों एक्सनखौ बेखौनो खालामदों माखासे जोंनि बर' फिल्माव बिदिखौ नुफेराखैमोन आरो जेरै बिदिनो बाहुबलि टाइप बेफोरबायदि दं नालाय एसे बेफोरबायदि टाइपनि लानानै खालामदों आरो दावहा नांलायलायनाय बेफोरबायदि टाइपनिखौ नुनो मोनदों हारिमुखौ माबोरै रैखा खालामनांगौ एबा खाबु मोनगोन दानिया फोजोंगोन एक जोरदार तालियां हो जाए ऑडियंस
Nagendra Bhawan. Thank you so much, sir and ma'am. सेरेमनी शुरू करेंगे तो मैं चाहती हूँ कि हमारे जितने भी लीड एक्टर एंड एक्ट्रेस और हमारे गेस्ट ऑफ ऑनर की जो कि शुरुआत है जोरदार तालियां हो जाए ऑडियंस Nine, 8, 7, 2, 1. जोरदार तालियों जायगाखौ लानो थाखाय बेनि खावलायनाय थाबाय That was amazing poster. Thank you so much. সকলোকে মই মোৰ আন্তৰিক আপোনাৰ নিজৰ ভাষাৰ প্ৰতি আপোনাৰ নিজৰ কমিউনিটিৰ প্ৰতি কৰিছিলে আমাৰ অতি শ্ৰদ্ধাৰ আমাৰ দাদা আছে দাদাক মোৰ আন্তৰিক সেৱা জনাইছোঁ হিৰোৰা বাইদেউক মোৰ আন্তৰিক ধন্যবাদ জনাইছোঁ গুৱাহাটীৰ পৰা আহি উপস্থিত হৈছে আন এগৰাকী অসমীয়া চলচ্চিত্ৰ জগতৰ চিৰিয়েলৰ সুদক্ষ অভিনেতা মন্মথ বৰা ডাঙৰীয়াক মোৰ আন্তৰিক ধন্যবাদ জনাইছোঁ যে বড়োভূমিত এনেদৰে সাংস্কৃতিক কথা আমি পাতিম আজি কিন্তু আমাৰ ল'ৰা ছোৱালীয়ে চিনেমা জগতলৈ ধাৱমান হৈছে আমি বিশ্বলৈ যাবলৈ আগবাঢ়িছোঁ আমাৰ অসমত বাস কৰা প্ৰতিটো জাতি জনগোষ্ঠীৰ কাৰণে এক গৌৰৱৰ কথা ই এক আদৰ্শৰ কথা খালি মই এটা অনুভৱ কৰোঁ মই জ্যোতি চিত্ৰবনৰ চেয়াৰপাৰ্চন হিচাপে বহি থাকোঁতে মই বহুত ডাঙৰ ডাঙৰ প্ৰডিউচাৰ ডাইৰেক্টৰক লগ পাওঁ মোৰ মনৰ কথা মই বাইদেউক কৈছিলোঁ যে আমি এখন চিনেমা কৰিলে আমি যতীন বৰাৰ এগেইনষ্টত বা ৰবি শৰ্মাৰ এগেইনষ্টত আমি কেতিয়াবা ভাবোঁ ডাইৰেক্টৰ প্ৰডিউচাৰৰ যদি বেছি পইচা থাকে যে আমি কলিকতাৰ এক্ট্ৰেছ এজনী আনি পেলাই ৰবি শৰ্মাৰ লগত হিৰোইন কৰিম কিন্তু আমি বড়ো ছোৱালী ইমান সুন্দৰ এজনী ধুনীয়া ছোৱালী আমি কিয় ইমান ডাঙৰ এখন চিনেমাত ল'ব পৰা নাই বড়ো ছোৱালী এজনীক হিৰো কৰি হিৰোইন কৰি বাৰু ইমান ধুনীয়া সুদক্ষ বড়ো ল'ৰা এটাক হিৰো কৰি অসমীয়া ছোৱালী XYZ প্ৰস্তুতি পৰাশৰ হওক যোনেই নহওক আমি কিয় কৰিব পৰা নাই আমাৰ সম্প্ৰীতিটো কিয় আমি সাংস্কৃতিকভাৱে আনিব পৰা নাই মই ভাবোঁ যে পৰৱৰ্তী সময়ত বড়ো চিনেমাই হওক আমাৰ যিটো সাংস্কৃতিক আদান প্ৰদান আমি যেনেকৈ আহিছোঁ আমাৰ তেনেকুৱা ডাঙৰ চিনেমা ৰিলিজ যোৱাকালি এটা প্ৰিমিয়াৰ শ্ব' পৰহি দিনা প্ৰিমিয়াৰ শ্ব' হৈছে ৰবি শৰ্মাই এই হিউজ বাজেটৰ এখন চিনেমা মোটামুটি 10 কোটি টকা খৰচ হৈছে আৰু এখন কৰি আছে সেইখনতো অলমষ্ট 10 কৰোৰ বাজেট গতিকে ইমান ডাঙৰ বাজেট অসমীয়া চিনেমা আমাৰ কাৰণে এটা ডাঙৰ কথা 10 কোটি টকা There. 1, 2, 3. Jabat. Okay. Thank you. Thank you.
जोरदार तालियां हो जाए ऑडियंस। आगे खोलना नहीं मुझे राइजफोर ডেডিকেটেড তাই অকণো অহংকাৰ বোলা বস্তুটোৱেই নাই। মই যেতিয়াৰ পৰা লগ পাইছোঁ তেতিয়াৰ পৰা খালি কামছে মতলব খুব ভাল ছোৱালী। এটা কথা সগৌৰৱে কওঁ যে মই আগতে জাংগাও বৰচাৰ কাম কৰিছোঁ। মোৰ ভইচটো শুনা নাই জানো? উইদাউট মাইক্ৰফোন মই কথা ক'ব পাৰিম বুলি মোৰ ধাৰণা, যদিও মোৰ দুবাৰ ষ্ট্ৰোক হৈছে, তথাপিও মই জিভা ৰোল নাখাবলৈ এনেকৈ প্ৰেক্টিছ কৰিছোঁ আপোনালোকৰ আশীৰ্বাদত। ধন্যবাদ। এটা কথা, মমতা মোৰ একেবাৰে নিজৰ ভনীৰ নিচিনা, একেবাৰে ভনীৰ নিচিনা নহয়, ভনীয়েই। মমতাৰ যিকোনো কামতে মমতাই সদায় বাইদেউ মই এনেকৈ ভাবিছোঁ বেয়া হ'ব নেকি, মই কেতিয়াও নকওঁ, কেতিয়াও বেয়া নহয়, মমতা কৰি যোৱা কাম সেইটোৱে জানো। আৰু সেইবাবে মোৰ যিমানে অসুস্থ অৱস্থাত হ'লেও মমতাই কথা এটা সোধে, মই বোলো মমতা মই যাম। মোৰ ডাঙৰ ছোৱালীয়ে কৈছে তুমি ইমান দূৰ যাব পাৰিবা, মই বোলো মমতাই লৈ যাব পাৰিম। থেংক ইউ, আশীৰ্বাদ দিব এই টিমটোত। মই সকলোকে মোৰ অন্তৰৰ পৰা শুভেচ্ছা জনাইছোঁ। ভাল হওক, সকলোৰে ভাল হওক, আমি সকলোবিলাক মিলা প্ৰীতিৰে থাকিব লাগে, সেইটোৱে কামনা কৰিলোঁ। ধন্যবাদ। আজি ভাল লাগিছে, মনমত বৈশ্য আহিছে, মনমত বৈশ্য নহয়, মনমত বৰুৱা আৰু আনহাতে বিদ্যাসাগৰ দেও। তেওঁক একেবাৰে পঢ়ি থকা অৱস্থাৰ পৰা পাইছোঁ, এতিয়া ডাঙৰ পষ্ট এটাত আছে। ইমান ভাল পজিটিভিটিৰে কথাখিনি কৈছে, গতিকে আপোনালোকে সেই অনুগ্ৰহখিনি ল'ব বুলি আশা কৰিলোঁ। I would also like to give a warm welcome to Srimati Chetana Das and Preety, a very renowned artist. We have all grown up watching her movies, and we are really amazed that we are comic role, and we have always been watching. So it's our pleasure that we have met you today. Along with that, I would also like to welcome Srimati Helena Nagendra, renowned Bihu warrior also. Ma'am was saying to me, you were friends in childhood, and you have been a long time. You have been friends, and so we are very grateful that you came. Along with that, I would also like to welcome Sir Mamata Mahilary sir. We have also seen you in cinemas, and we were not expecting that you will come, but it's an honor that you have come here today, and we really very grateful to you, sir, for taking some time for us. And we are really grateful to all of you because within short span of notice, you all took out your precious time. We couldn't inform much earlier, but in spite of this short span of notice, you took out time for us, so we are really grateful. And along with that, I am also really grateful to Abo Suleka Basumutari, Jenny Denkani Rani, Zeblaba Aboko, like we always wanted to make a film where we will showcase the ancient Bodo culture and traditions. And we never got this opportunity, but the God has his own destiny. One day I met our producer ma'am, she called me that I heard that you have a script of ancient Bodo history. I said yes ma'am, but nobody is willing to produce it. So she came and she asked me to meet her. I went there, I met her, and then I told her, ma'am, we have such kind of script where we want to show ancient Bodo cultures, about traditions and all. And she was very excited. She told me, okay, complete the script, I am there for you. From that day onwards till today, inspiring us. She was always like what costumes, what attire should be used and how it should be worn, and also about the properties to be used. So she was always there as a guide for us, and it was really very helpful to us. So I really want to thank producer ma'am for being the backbone of this cinema. Otherwise it was not possible to dream of such cinema. When we play the teaser you might know, but we haven't gone analyze it. My Bodo, एक जोरदार ताली हो जाए ऑडियंस। Raja, thank you so much, ma'am. I'll
Hello, with that, I'd like to invite the Chief Assistant Director. And नैबेबो जोंना अरिजिनेलमोन बियो रं फुनानै एसे माबा खालामदों नैबे गंगार होननायाथ' जोंना एबार जिआइ मोननायखाय साबसिन जाबाय हिनजावसाग्रा फारागा बेलेग बेलेग